2015 मायथाइयाव दिनैनि सानावनो UPPL दलखौ जोनोम होदोंमोन दतमानि रंजासालि फोथाराव आरो बै समाव रायजो राजाफ्रा खोब मोनसे खोमसि मोनसे थासारियाव दङ जे UPPL हान्जाया जोनोम जाबाय माबायदि जाफुंसार जानो हागोन बेसेबां आवगायलांनो हागोन बेखौ लानानै बहुद सोंलु दङ खिन्थु 9 बोसोराव बे सोंलुफ्रा गैलिया दिनै रायजो राजाफ्रा UPPLखौ फोथायनो हमबाय बेनि सायाव मोनसे आस्था लानानै आवगायलांनो हमबाय 9 बोसोरनि गेजेराव 4 बोसोरानो प्रमद बर'नि दैदेननायाव बे हान्जाया दिनै BTCआव सरकार दाबाय आरो सरकार सालायगासिनो दङ UPPL आरो BJPनि एलायन्स जे सरकार बे एलायन्स सरकारा दिनै खोब माने जाफुंसार मोनसे सरकार होननानै आं बुंनो हायो थ' बेबायदि अबस्थायाव दिनै आरोबाव 9थि जे गायसनथाय सान फालिदों बेवहाय थानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनना बुंबा जाय हान्जाखौ दानायाव जोबोद मोनसे संघर्ष खालामनांदों BPF हान्जाया जोबोद गोख्रोंमोन जोंनि हेंथा हान्जाफ्रा आरो गुबुन हान्जाफ्राबो जोंनि सायाव मोनसे आस्था लानो हायाखैमोन BJPनि थासारियाबो खोब मोजां नङामोन बै समाव UPPLनियाबो नाथाय बियो 2020 मायथाइनिफ्राय सोलायबोदों आरो बेनि फोरमान हिसाबै थांनाय लकसभा इलेक्सनाव रायजो राजाया बयबो लैहोर लैहोर ओंखारबोनानै UPPLनि केन्डिडेट BJPनि UPPLनि एलायन्स केन्डिडेट जयन्त बसुमतारिनो भट होनानै देरहासार जाहोदों दिनैनि दिनाव बेनिखायनो प्रमद बर'नि दैदेननायाव बे हान्जाया जेरैबायदि दावगालु लामाजों आवगायलांदों आङो बेनि थाखाय रायजो राजाखौ आरो बयबो कर्मिफोरखौ आङो साबायखर बावो आरो आं सानो UPPLआ गोलाव सम लामा हान्थिलांगोन हमनानै लादो दिनै BTR एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय आं बेखौ सम सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथआव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङमोन आरो 1300सो गामि दङमोन नाथाय 1300आ एक्सुवेलि 1300 नङा खारन बेफोर साब भिलेज हेमलेट आरो फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लानानैसो 1300 गामिनि अंक खालामनाय जादों दा बेखौ लासैनो मोनसे फर्मुलायाव फरेस्ट भिलेज आरो रेभिनिउ भिलेजाव साबजिउन खालामनानै माखासे फिसा फिसा गामिफोरखौ ज' खालाम गासै 41टासो गामि हाबबाय आरो नै दा 19टा गामिया अलरेडि क्लियार जानानै दं आरो लोगोसेबावनो गासै प्राय माने 49टा गामि बेनि सायाव प्रसेसा सोलिगासिनो दं थारमाने नेक्स्ट केबिनेटहालागै गासै 68 गामिया गोदानै केबिनेट डिसिसननि थाखाय फैनो गोनां जानानै दङ बिदि जायोबा प्राय 109 गामिया गोदानै हाबबावनायनि 109 माने मा फिसा फिसा थुख्रा थुख्रा गामिखौ लाजोबनानै बियो 400 to 500 गामि बेबायदि लामा हाबबावनायनि मोनसे लामायाव फैगासिनो दं बे जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय आरो दिनै फ्राय BTR सरकारनिफ्राय 1000 किल'मिटारसो लामा बानायबाय BTC ओनसोलाव आरो जों MLAफ्रा 7 जन दङ आरो चिफ मिनिस्टारनि अननायाव जोङो बोसोरफ्रोम लामा मोनबाय थादों जोंबो थारमाने MLAफ्रा बेवहाय 700निफ्राय 800 किल'मिटारसो लामा बानायबाय बिदिखौ नायोबा टटेल 1800 लामा माने ब्लेक टपिं जालांदों आरो माबाथ' दंखायोआनो मा होनो सेन्ड ग्रेभेलिंआथ' दंखायो आरो लोगोसेयैनो फ्राय दा 600सो स्कुल्सफ्रा LPनिफ्राय हाई स्कुलसिम रिपेयारिं जाबाय गोदान बिल्डिं जाबाय आरो बिनि अनगायै दिनैहाय थारमाने प्राय बसुन्धरा आरो FRC माने फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव जि हा मोननांगौ बे 1 लाखनि बारा मानसिफ्रा हा पाट्टा मोननो हमदों जल जीवन मिशना फुरा जाफुंगासिनो दं आरो दिनै DMAYनि आन्दारावबो गोबां माने न' होनाय जाबाय लोगोसेयैनो दा बड'फा सुपार 50 मिशनाव बिनिफ्राय लन्च जानायनि उनावहाय दिनै ACS अफिसार बा सोरबा IAS अफिसार जानो डक्टर इन्जिनियार जानायनि थाखाय कचिं बेनि गेजेरजों साक्सेस रेटखौबो जों नुनो मोन्दों फारसेथिङै चिराङा बोसोरनै माने मेट्रिकआव आसामनि गेजेराव दिनै टप पजिशनाव थाबोबाय थानो हमदों आरो हायार सेकेन्डारियाव बाक्साया सेकेन्ड पजिशन साइन्सआव फार्स्ट पजिशन क'क्राझाराबो एभारेजलि मोजां आरो उदालगुरियाबो मोजां जाबोगासिनो दङ बे एडुकेसन सेक्टरनिफ्राय लानानै खालि हेल्थ सेक्टराव जोंहा माखासे मावनो गोनां दंबाय थायो गोबां बिथिङाव एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो दिनै जाफुंलांगासिनो दङ आरो माखासे जि सेन्ट्रेल प्रजेक्टनि खोथा स्पेसियेल पेकेज 1500 crore जे जोंनो होनांगौनि खोथा आसाम गभर्नमेन्टआ
70 माने 50 कोटी माने रां होगोन 750 कोटी रां होगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 750 कोटी रां होगोन बेफोरबायदिनो गोबां प्रजेक्टफ्रा एप्रुभेलनि लामायावनो थांगासिनो दङ फारसेथिङै गभर्नमेन्ट अफ इन्डिया 125th एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिटिसि ओनसोलाव रुरेल डेभेलपमेन्टनि जिखिनि फैसाफोरखौ बोरैहाय फ्लड खालामनांगौ बा रुट खालामनांगौ बिनि सायावबो मोनसे एमेन्डमेन्ट लाबोनो थांगासिनो दङ बेबो गिदिर मानाव गिदिर मुख्यमन्त्रिया बुंनाय बाथ्राया बावहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया खारन 2020 मायथाइयावबो जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेयाखैमोन गावबागाव गेलेदों आरो बै समाव मोनसे प्रिन्सिपल लादोंमोन बा नोंसोर बेसेबां देरहानो हायो जों बेसेबां देरहानो हायो बेनि उनाव जों जयैनो गभर्नमेन्ट बानायगोन थ' बेबायदियैनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्ट बानायनानै जों 4 बोसोर सालायगासिनो दं बेखौ प्रसेसआव चिफ मिनिस्टारा जि बाथ्रा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खुब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आरो बे दूरदर्शिताजोंनो बियो आवगायलाङो जोंनि थाखायनो मोजां बयनिबो थाखायनो मोजां बाथ्राखौनो साननानै हयथ' बाथ्राफोरखौ सानदों थ' जों हारसिङै गेलेनांगौ बिजेपि हारसिङै गेलेनांगौ बे गिदिर बाथ्रा नङा जों बेसेबाङाव गेलेगोन इउपिपिएलआ खैथा सिटआव गेलेगोन आरो दा गोदानै डिलिमिटेसन जानो थांबा खैथा सिट जामावगोन बे जानानै फैमारोबा थ' बावहाय जों खैथा सिटआव गेलेगोन जोंनि गेजेराव जों डिसिसन लागोन आरो एबार जों गेलेगोन जेराव गेलेगोन जेरैबायदि गेलेगोन जोङो माने देरहासार जानानै गेलेगोन बाखि जेराव खम सिटआव जेनेबा बबेबा 10% सिटआव जुदि जों गेलेयाबाबो बेखौ मोनसे इन्टारनेल आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों दोननानै आवगायलांगोन बेखौ साननांगौ जेबो गैया जेबो राजखान्थियारि प्रब्लेम गैया 2026सिम स्टेट लेभेलाव गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जे एलायन्स बे एलायन्सआ कन्टिनिउ जागोन जेबो साननांगौ बाय इलेक्सनाव जयन्तआ एमपि जालांनाय जयन्त बसुमतारी एमपि जालांनायनि उनावहाय जोङो दा बाहाय बिजेपिआ केन्डिडेट होनाय नङा आरो एजिपिआबो केन्डिडेट होनाय नङा इउपिपिएलनि केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै देरहासार खालामगोन जिहेतु बाहाय जोंहा साननांगौ गैया थांनाय एमपि इलेक्सनावबो जों देरहासार जादों जदिअ 2021 सननि एमएलए इलेक्सनाव जोङो जेसेबां भट मोन्दोंमोन बेनिफ्राय एसे खम मोन्दोंमोनब्लाबो बेयो डिलिमिटेसननि थाखाय जादों दा बियो रिकभार जाफिनगासिनो दङ जों बुरजाथार भटआव देरहासार जागोन